हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बराय हरबाय लोगोफोर जोंहाथ' BTC फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिजिकेल टेस्टआ फैगासिनो दं दा नोंथांमोना बेसेबां रेडि जाखो लोगोफोर खिथाहरलायदो आंबो नै दिनै फार्स्ट टाइम रेलियाव ओंखारदों फार्स्ट टाइम बेनो आंनि प्रेक्टिस होनाय आरोखि आं खुनु दिन सान्दुङाव ओंखारनानै बिदि थाबायफेरामोन बिदि खारफेरामोन लोगोफोर दा दिनै फार्स्ट टाइम आरोखि बयखौबो नुनायखाय आङो एसे आंबो गोसो दुंखांदों आरोखि दिनै आरो बेयो जोंनि थाखाय बिराद गल्डेन चान्स लोगोफोर जोंनि BTR आव दासान्दि मानोना बांसिन पस्टआनो फरेस्ट डिपार्टमेन्टआवल' ओंखारो एसेब्लाबो ओंखारो आरोखि फरेस्ट डिपार्टमेन्टआव इयारलि दा जों बेखौनो बारसिननो नाजानांगौ जाहैबाय नोंथांमोनहाबो नाजादो हागौमानि आंबो फार्स्ट टाइमसो लोगोफोर थाबायनाया खुनु थाबायफेरामोन लास्ट इयाराव आं थाबायहैदोंमोन बिनिफ्राय 26 किल'मिटारजों 4 घन्टा आरोखि 4 घन्टाबाबो आङो थाबायजोबनो हाबावाखै लोगोफोर एकदम लामा ससेयाव मेंग्लिनानै एम्बुलेन्सजोंसो फैनांदों आङो थाग थिग बिदिनो आंनि उनाव एम्बुलेन्स फैगासिनोमोन आरोखि ओमफ्राय आङो मेंग्लिनानै लामायाव गोलैनानै थाबाय बिनिफ्राय लामायाव गोलैनानै थानानै बिसोर नुफैनानै आंखौ एम्बुलेन्सआवहाय थिखोनानै लाबोबाय आरोखि बिनिफ्राय आङो फ्राय 1 घन्टासो उन्दुनानै थानांदों आरोखि सिखारनो हालायलायाखै लास्ट इयाराव बेखायनो आं सानदों देग्लाय एकदम प्रेक्टिस होखावनांसिगोन नङाबा जानाय नंला बिदि सानदों आं लोगोफोर बेखायनो आं नै फार्स्ट टाइम प्रेक्टिसाव ओंखारबोबाय खिन्थु एग्जामाव हयले मोजां जादोंमोन आंना लास्ट इयाराव आङो 90 मार्क्स मोन्दोंमोन लोगोफोर बे आंनि कारेक्ट मार्क्समोन आरोखि आङो एन्सार कियाव चेक खालायना मोननायमोन बियो नाथाय फिजिकेल फिटनेसआवसो आङो गायदों आरोखि थाबायनो हायियावसो लास्ट इयाराव बे मोनसे आंनि ड्रबेक जानानै थाबाय आरोखि फिजिकेल फिटनेसआ आंखौ बोख्लायनानै दोनबाय आरोखि ओमफ्राय उनावथ' मानसिफ्रा थाखा फैसानि लेनदेन सोलिदों होनदों थाखा फैसानि लेनदेनाथ' सोलिखायो सोलिनाया एसे एनैया जायखि सरखार फैया मानो आरो नै देग्लायबो सरखार फैदों बेयावबो माने बुंनो हाया आरोखि एसेसोआ सोलिखागोन बादि नुहुरो आरोखि थाखा फैसानि लेनदेनखौ जेखुनु जाया बांद्रायल' सोलिनो नाङा एसे एनै सोलिनाया जेबो जाया खिन्थु बांद्राय थाखा फैसानि लेनदेन खालायोबा जोङो रायजोफ्रा बिदिखौ सैज' खालायनो नाङा आरोखि थांनाय सरखारखौ जेरैबायदि खालायदों बेबायदिनो नेक्स्ट टार्मसआवहाय बे सरखारखौबो सिफायनांगौ जाना फैगोन आरोखि लोगोफोरा मा सानो खिन्थु आं बिदि सानो आरोखि जुदि थाखा फैसानि लेनदेन खालायबावोबा आरोखि नेक्स्ट इयारावहाय नेक्स्ट टार्मसआव आरोखि खुनु रेहाय होना आरोखि बेबायदि खालायनांगौ आमेरिकाफोरनि बायदि खालायनांगौ लोगोफोर आमेरिकानाथ' एकदम टार्मस मोनसेल' सालाय मोनो सासे मानसिया एकदम सोलायबाय थायो सरखारानो बिसिना बेबायदिसो खालायनांगौ जोंनाबो होमबासो एसे गोदान जिनिस फैयो आरोखि गोदान सरखार गोदान माल बेफोरबायदि आरोखि जबफ्राबो गोदान फैबाय थायो दाथ' नै मामाया माबा माबि होनलागासिनो दंलाय दा ADR 3नो बेसे बुरजा पस्ट ओंखारो बेखौबो स्टाडि खालायनानै दोनखानांगौ जाहैबाय दा लास्ट इयारावहाय नोंथांमोनहा बेसेबां मार्क्स मोन्दोंमोन फरिखाफ्राव नोंथांमोनहा जुदि फरिखायाव लास्ट इयाराव एसे मोजां मार्क्स मोनखानायबा एकदम फिटनेसआवल' गोसो होबानो जाबाय आरोखि जा जायो गोसो होदो जेखि जाया लोगोफोर आं दिनै बे आंनि फार्स्ट टाइम भिडिअ जाहैबाय आं खुनु दिन केमेरायाव बिदि रायलायफेरा बेखायनो आंना रायलायनायाबो जाया सुराबो जाया एकदम खाब्रां जायो आरोखि दा जेखि जाया नोंथांमोनहा अननानै आंनि बे गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालायदो लाइक खालायदो आरो शेयार खालायदो आरो बिदिनो सापर्ट होदो आरोखि लोगोफ्रा जाहाथे इयुनावबो आं नोंथांमोननि थाखाय बिदिनो माखासे इम्परटेन्ट भिडिअ लाबोनो हायो
दिनै बे फार्स्ट टाइम भिडिअ जानायलाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौल' लाबोनाय जादों आरोखि भिडिअखौ ओमफ्राय उनावहाय मोजां मोजां आपडेट्सफोर लाबोबाय थागोन दा एसेनोसै लोगोफोर बाय